लोगोफोर नोंसोरखौ आंनि आर.एम. मोसाहारि चेनेलाव गासिखौ बरायना लाबोबाय लोगोफोर। दिनै आं भाइराल जाबाय थानाय माने फेसबुक इउटुबाव बिराद भाइराल जादों माने बेनि माने भिडिअखौ ससे लानानै आरो फट'बो बिराद भाइराल जाबाय बिनि माने नोंसोरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर। बेबायदिबा जों बिनि बागैनो सावरायगोन माने बिनि क्लिपखौ ससे नायना लाग्रोनि लोगोफोर, नङाबा माने मालायखौ डाइरेक्ट गाज्रि होनाया मोजां नङा नालाय। नोंसोरबो नायबाय था लोगोफोर, आं बिदिबा माने भिडिअ क्लिपखौ ससे नायना लानि आरो नोंसोरबो नायबाय था लोगोफोर, स्क्रिनाव होनो हागोन। बेबायदिबा लोगोफोर नायनोसै, नोंसोरबो नायबाय था लोगोफोर, नोंसोरनि माने स्क्रिनाव होनो हाखागोन लोगोफोर। आं बिनि भिडिअ क्लिपखौ नायोबोनि माने आरो नोंसोरबो नाय माने बिनि भिडिअआव मा गोरोन्थि दं होनबासो बुजिना मोनगोन नालाय। बिराद भाइराल जाथारदों बे माने बिनि भिडिअ क्लिप ससे लानानै बिराद माने बिनि फट' इडिटिं खालामलाबायनानै फेसबुकाव हगारगासिनो। बेबायदिबा लोगोफोर नोंसोर माने नायबाय जानो हागौ बिनि भिडिअ क्लिपखौ माने मानि थाखाय बिनि भिडिअनि क्लिपा माने फट' इडिटिं खालाम माने बिराद भाइराल जादों। आरो लोगोसे बिनि भिडिअ क्लिप उनाव माने सोरबाफोर बेबायदि भिडिअ बानायनो थांनायखौसो माने रिकुवेस्ट खालामगोन माने बेबायदि गोरोन्थिखौ मोनथिनानै माने बेबायदि जाया बिनि थाखायसो बानायनाय जागोन लोगोफोर। आरो भाइराला अनेक रोखोमनि जायो लोगोफोर, सोरबा बायदिया माने मोनथिस्लाबियावबो भाइराल जायो। खोथाजों खोथा इउटुबारजों इउटुबारफोरबो जायो। ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपाव नायनायाव माने साननानै मोनो माने मोनथिनानैबो खालामदों नामा बेखौ जों एसे माने डाउट खालामो माने। होमबाबो आं इसेबां गाज्रि होना बे बिनानावखौ, एसे सानै हयै भिडिअ खालामथों बे बिनानावा। आं बिनि इउटुब चेनेलखौथ' नायफेराखै आङो, फेसबुक मालायनि बे भिडिअफ्रासो नुदों इउटुब भिडिअआव, फेसबुकाव बिराद नुबाय माने भाइराल जाबाय। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबावो माने बे बिनानावा मोजां आरो बिदि भिडिअ लाबोथों, बेबायदि भाइराल जानाङा माने फट' इडिटिं खालामनानै गाज्रि बिदि भिडिअ हगारजानाङा। आरो उनाव जाया माने बिनानावानो जा बिब'फ्रानो जा बेबायदि भिडिअ बानायनो थांदों होनोबा एसे सानग्रो, 100 बार साननानै बानाय, नङाबा माने गाज्रि बुंजायो। गाज्रि बुंजाबाथ' मिथिखायो माने जेब्ला खेबसे गाज्रि बुंजायो होमबाथाय बेखौ माने गाज्रियानो नुबाय थायो माने मानसिफ्रा गाज्रि होनबाय थायो माने जेरावखि लामा सामा लोगोमोन होनबा माने बेखौ बुंहरगोन, हैद बे माने मानसिया मोजां नङा, बे सिख्लाया ओरैबायदि भिडिअ बानायो ओरैबायदि खालामो होननानै बुंजायो। बिनि थाखाय माने नोंसोरखौ बिनानावानो जा बिब'आनो जा आरो बिदा फंबाय एसे साननानै भिडिअ बानायोबा आंनिफ्राय माने मोजां मोनगौमोन। आरो आंनि लोगोफोर नोंसोरखौबो बुंखायो माने इसेबां माने फट' इडिटिं खालामलाबायनानै गाज्रि बेबायदि फट' इडिटिं खालामनानै हगारना होनाङा लोगोफोर, गाज्रि नुयो। गोरोन्थिया सोरबायदिया साननानैबो मावो, सोरबायदिया माने गोरोन्थिबो जाफ्लाङो, बेखौनोथ' जों मानिना लानो हायो माने। होमबाबो गोरोन्थि जायोबा निमाहा बिना लानाया आंनिफ्राय बिना लानांगौ सानो आरोना। सोरबा बायदिया माने गाव गोरोन्थि मावबाबो गावनि गोरोन्थिखौ गनायना लानो हायि थायो, बेबायदि जानाङा। गोरोन्थि मावनानै गोरोन्थि जाबाय होननानै निमाहा भिडिअ बानायोबा माने गासिबो बिनि भिडिअखौ अनसायफिनो माने मानसिया मोजांमोन गोरोन्थि मावमारदों बियो होननानै माने बिनि भिडिअआव बुजिफैफिनो। ओंखायनो आं नोंसोरखौ आंनि गोसो गोरबोजों गुरै खावलायफिनो माने बेबायदि दाखालाम। माने भिउसआ माने बोरैबा गलथियाव भाइरेल जानायखौ बुंला आं, माने बेबायदि माने खालामनो होननानै भाइरेल खालामनो होननानै माने आङो ससियेल मिडियाआव फेमास जानो, आंखौ बिदि खान्दा खुन्दा ड्रेस गाननानै भिडिअ बानायबासो माने बेबायदि भिडिअ क्लिप ससे लानानै रस्टिं खालामगोन होनबासो आङो माने फेमास जागोन, बेबायदि साननानै भिडिअ बानायबा गोरोन्थि। आं बे बिनानावखौ होना माने बियो माने बेबायदि साननासो मावदों ना मावाखै आं बेखौ बुंनो थांला, माने बेबायदिनिफ्राय एसे गोजानाव थायोबा मोजां मोनगौमोन। माने रायजोफ्राबो गासिबो माने बर' फिसाफ्रा मोजां मोनो बेबायदि अयनायद्राय भाइरेल जाजालायनाय
भिडिअ बानायाबा मोजां जायो। ड्रेस बिदि ड्रेस फिसा फिसा गानलायना माने भाइराल जालायनाय भिडिअ बानायनाङा। आं बेखौनो नोंसोरखौ माने रिकुवेस्ट खालामबावो। आंनि बिनानाव जा बिब' जा गले आं रिकुवेस्ट खालामगासिनो। मानसिफोरजों गाज्रि होनजानाङा। गाज्रि भिउसआ फैनांगौबा फैखायो। सोरबा बायदिया माने नायनो हागोन सोरनिबा भिडिअ माने इसां साबस्क्राइबबो गैया जायो बेना माने ओरैनो 5K 10K बेबायदियावबो माने बिराद भिउस फैयो। आरो बिसोरो सोरबा बायदिया माने इउटुब भिडिअ'आव माने जेबो कन्टेन्ट गैया। सोरबा माने न'फ्राव न' बां देखायनाय ओरैनो जानाय लोंनाय बेबायदियाव भिउस फैयो। माने रायजोफोरजों जाय अनसायना जानांगौ माबायाव दङबा माने किसुमोदाव दङबा बे अनसायजाखागोन लोगोफोर। आरो जाय बायदिया माने बिसां गाज्रि भिडिअ गाज्रि बानायबाबो माने बिनियाव भिडिअ'आव माने भिउस फैया जायो लोगोफोर। ओंखायनो बेबायदि भिडिअ बानायनाया एसे गोरोन्थि जायो। एसे सानै हयै माव। आंनि बिनानावानो जा बिब'आनो जा आरो नोंथांमोन लोगोफोर गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों गुरै खावलायबावो। बेबायदिबा भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नांसिगोन लोगोफोर। बेबायदि माने भाइराल जाबाय थानाय भिडिअ माने सानफ्रामबो नुबाय थायो आङो बे बिनानावखौ इउटुबावनो जा फेसबुकआव जा। बिनि थाखाय माने आंबो ससे माने उनाव माने सोरबा बिदि भिडिअ बानायनो थांनायनिफ्राय एसे बन जायो। बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायना जादों लोगोफोर। आंनि बुंनाया गोरोन्थिबा निमाहा होबानो जाबाय। गावनिनो माने बर'नि इउटुबार होननानै बेबायदिबा एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बेबायदिबा दोनथ'बाय लोगोफोर।